खुगा जिले दाबो मोनफैला थाबाय थांनाय मोनबा दाहालागै दैमायावनो मोनहैसिगौमोन आं एसे गोबाव नेबावनांगौ जाखो आधा घन्टायानो बारलायबाय बिनि स्कुटियालाय इमान खमजुरि ना नै आंहाबो हासुनोसो ओंखारलायबाय हासुखाना लाखानि र' अमा राजा फैयावनो दंफाव लोदो बुसाव हासुदो नामालाय फाग्लाया लाजिया नों अमा राजा मालाय हासुनो नागिरनानै डिस्टार्बनो आंसो लाजिबावनांगौ हे आंसो लाजिनांगौ नोंहालाय मानसि लामा मोखांफ्राव हासुलाबायनांगौ जाखो हे ना गावखौनो नों हौवाफोर बायदि मोननो लादों नामा जेराव मेरावनो हासुलाबायनो नागिरनाय हे ओइ अमा राजा मा होनदोंहाय नों आंखौ लामा मोखाङाव हासुग्रा होनदों नामा आं लामा मोखाङाव हासुदों नामाहाय जोंहानि न'नि लांगोनानि हाग्रायावसो एरसोनानै हासुदों दा आङो न'नि लांगोनाबाबो बेबोथ' लामायानो ना रावबो फैयैखायसो हासुदोंमोन दा बेबो न'नि लांगोनानि हाग्रायावसो अके दालाय हासुजोबनो मोनदों ना मोनाखै ना आद्रासो थाबावबाय हासुखाना लाखा हासुजोबनो मोनखायाखै माथो आंलाय हासुहांसो जादोंमोन दे थाब हासु ओमफ्राय माखौ हाजोबखो नोङो अमा राजा दाय दंफाव मानो हाजोबदों मानो हाजोबाखै बेफोरखौलाय मानो फात्ता लाबाय थानांगौब्रा देलै थाब हासु ओइ दरखार नोंनि सिगाङाव हासुना खिन्थिनो आं एब्रा नायनि सिख्ला मानसिफोरनि हासुनाय नुफेराखै कम्पानि होननानै बुंदों लाजियाबो सिख्ला मानसिनि हासुनाय नायनो नागिरग्रा गेम जिरायफैखाबायलै मैदेर फिसाया ओमफ्राय मानो हिनजाव साइज जिरायखोब्रा हौवा साइज जिरायलै हौवा साइज दरखार नांदों हौवा साइज जिरायनो ओइ सलायनायाव डिस्टार्ब मोनोलै बिनि सायाव स्कुटिफोरावखि हिनजाव साइज जिरायनालै हौवा साइज जिरायलै हौवा साइज आं हिनजाव साइज जिरायबाथाय सलायनो रोङालै बेलेन्सआ मोजां थाया होमबा ओंखार आं सलायनि ओइ दाब्लिं लानायाव खस्थ' जायोलै दाब्लिं लानायाव बेखौसो बुंदों आं अमा राजा थांनो गोसो दंना गैया गेहाय मानसियालाय जारलालै दुमफावजोंबाथाय बिराद जारलामार अमा राजा बखिबाय थागोन ना थांगोन मानसियालाय बोरायफोरबायदि लेप आयु औ थांगौ आरो ओरैबायदि दामगोन आं दिनै गारालै आंखौ दामनायनि खोथा बुंदों नामा नै थाङै थुङै गावनियावसो नांजाहैलायबाय आंल'सो दं नोंनि खाथियाव सोरखौथो दामनायनि खोथा बुंदों नोंलाय नोंनि फंबायखौ बुंदोंलै नोंनि फंबायखौ दामगोन बिखौनि बिगुरखौबो बिसिजोबगोन बिसिनानै जिबावनो गस्ला गानहोगोन आंबो गारगोन नामा नोंनि बिनानावनि दोंफ्रोमबो खानायखौ बुखुजोबनानै लान्था बोरायनि खर'आव फोनानै दोनहैगोन आं ओइ आंनि बिनानावखौ बारा बुनाङालै हामा आंनि फंबायखौ बुनाङा बुजायनांगौबा बेनोथ'लै दानि गथ'फोरा मा जाखो उन्दै गथ'फोरा गोसोथोलायनाय मानाया बुंलासै आं बुंबाय थाबा दानो गोलावसो ओंखारलांगोन बेनिखायनो मानसिखौ बुजायनांगौ खाथियाव आराम फज'नानै आंबोथ' आंनि फंबायखौ जा बुजायबायहाय माथो मानिया साफ्रेगोन दिनैबावले मानियाखैना साफ्रेगोन बेनिखायनो गेजेर थुम्मा फिथा होनांगौ बिसोरखौ थाइगिर फिथाइखौ दुब दाब सिरि होनांगौ दे माबा सलाय बायना जोंख्लिबबाय मुहुरनाय दाउआ आं आरो नों दाउखाखौ मोजां मोना गिदिर मानसिफोरा दाउजों रुजुयो नालाय आंबो जोंखौ बै दाउ मानैजों रुजुबाय रुजुसै आं दाउखा मोजां मोना नाथाय नोंखौ मोजां मोनो आंबो नोंखौ मोजां मोनो जोंख्लिब न'आवबा गिलुंसो रायलायो आदा फैसिगोन आइ फैसिगोन बाजै नुफैसिगोन होननानै आंबो आब' दुमफावआ नायखुमाबाय थायो आंखौ बे कर'ना जोब्बा एगजाम जोब्बा खारथारनांसिगोन थिदैफोरा दंफैमारोथ' बेवहायसो नोंहालाय बोरैथो मिन्थिगौ बिसोरखौ बेयाव लोगो मोनगोन होननानै ना नोंबो बेयाव फैखांबाय आवगाय होदोमाव थांनाय खोथाफोरखौ दा गोसोखाङोब्रा बोरैबा मोनलायलायो सोमस्रिजों फैयोमोनबा सोमस्रिजों गोदानाव नोंनि खोथा खोनासंफैयाखै आंहाबो बावगारनासो दं बिसोरखौसो दामनो फैदोंमोन ना आङो मा रायलायदों र' खोनासंग्रोनि नोंनि न'आव थांनानै नोंनो ओंखाम संना जाहोनो बिराद लुबैबाय आंबो नोंनि आखाइनि ओंखाम संना होनायखौसो जानो लुबैबाय आइमोननि आब'मोननिखौ बाबायलै जानो आंबो बोरैबा मोनथारसै दाना हारसिं थानो औब्रा आंबो बेखायनो दैया उल्था बोहैबा बैथों बुहुमा उल्था गिदिंबा गिदिंथों साहाया सानजाथिं जाथों सानजाया सोनाबथिं जाथों खोलाया साहाथिं जाथों ओमफ्राय दैमाया उल्था बोहैथों थेवबो नोंखौ बावा नोंनि अनगा थांनानै थानो हाया नंगौ नामा बिनानाव सना आयु मा आदानि माथो बायदि खोनाखोहाय मोजां मोनलायनायाव बिदिनो जायो खोनानाङि बुस्थुखौबो खोनायो नुनाङि बुस्थुखौबो नुयो नंगौ नामा फंबाय सना आब' दुमफाव आदा ओइ सेंग्रा बिराद गिदिर देरनाय बायदि मोनबाय नामा नों गावखौनो हिनजाव गोसथोलायदों बेबो आंनि बिनानावखौ ओइ गथ' मा नोङो गावखौनो बिराद सिख्ला गिदिर देरनाय बायदि मोनबाय नामा बिराद गोसथोलायनो रोंलायदों साला लेखा फरायनो होदों मोजाङै फराय जानो होदों मोजाङै जा साला मानसि जिउ लादों होननानै गोसथोनांगौ थाब हाबा जानांगौ बिदिथार नामा
गथ' मोजाङै ओंखामखौ संना जानो रोंगोन ना नोङो हा मोजाङै खिथु सुनानै लानो रोंदोंना गोसथोनो फैदों मोजां मोनो फैदों ओंखाम संना हैनो हौवानो आजे नामा दानिफ्रायनो गोसो थोलायनो जोंनि इण्डियाया 1947आवनो उदांस्रि मोनदों स' जोंबो उदाङैनो खिथुलायनो हायोना भारत उदांस्रिजों रुजुलायदों मोजां मोननाय नंखा होगोलां दानो आंखौनो गोनां नोंनो मोजां मोनग्रोदों आंनि बिनानावखौ आंनि बिनानावा मोजांथारमोन नोंनो आंनि बिनानावखौ फुस्लायदों बे नोंखौनो गारालां आंनि बिनानावखौ मोजां मोनग्राना नो ओइ अमारजा फारसे आखाइजोंल' आखाइ खबजाया मिथिबाय नोंनि बिनानावाबो थुलुंसिनि दै नङाथ' नोंखौबो गाराहां एसेबां अननाय दङब्ला आंनि बिनानावनिफ्राय गोजान जा मिथिबाय नङाबा दानो दामग्लिजोबो आं ओइ अमारजा आंनि फंबायखौल' दाय होननानै मा जानो नोंनि बिनानावाबोथ' खमथि नङा बाग्रोंसो नङा नोंनि बिनानावाबो बेनो मिथिबाय आंनि फंबायखौ फुस्लायग्रा ओइ दुमफावल' दोगुसाव मा होनाय जादों नोंनि फंबाया थुग्रोआबा आंनि बिनानावा मानो बाग्रांसि जानोमोन हा हौवासाफोरालाय एदावखायो माथो गावसोरना बुङो माथो एसे एनैखौलाय एदावखायो होननानै हा आंनि फंबाया एसे एनै एदावबायानो दे होमबालाय नोंसा बिनानावा मानोथो गलिनांगौ गावनि फंबायखौ जेबो बुंनो नागारै आंनि बिनानावखौसो बुंगासिनो दङ आइ जांसै नोंखौथ' न'आवसो धुमाब दाहैगोन आं नोंखौबालाय गारा आरो नोंनि फंबायखौबो दिनै गारनायाव गैयालां देलाय हमना नायग्रोलाय आंखौ माबायदि गारो नायनि ओमफ्राय मा हाया नंदों नामा आंखौ देलाय हायोबालाय दांना नायलाय आंखौ नै ओइ अमाराजा नों जानो हागौ बेलेगनि थाखाय राजा आंनि थाखाय दाउसासो मिथिबाय दाउसा खाजाक सोर सासे हायो नायनोसै फारसे आखाइजोंल' दै फारनैजों नङा नों बायदि मानसिजों जुजिनो थाखाय आंनि फारसे आखायानो जथेस्थ' मिथिबाय दाखि मा जाबावगोनहाय थुबैनोबो थांनोसै होमबा गाबोन समफोर लोगो हमलायफिनगोन दे दिनै थांनोसै दे दालाय हौवा मानसिजों जुजिबालाय दालाय हिनजाव मानसिखौबो खम साननाङा नों नै आंबो नंगौ नङालाय मा नङा गिदों नामा दुमफाव लोगो उसाव दुमफाव सिंहसो खोमालै खेबसे मोजां खोनासंबावनि दुमफाव सिंहसो मारलै मारा जानजि गियाय थु माबा थु बाइकआ सलायदो गथ'फ्राबो गैला माथो बहा खारखो बिसोरलाय ओइ बाथो थु बाइकआव गाखो बाइकआव दुमफाव खाथियावसो मोनफैबावबायलै सिंहआ दावसो देलाय आं थाबायनो हालालै आंखौ बाना लांदोलाय स्कुटियाबो गाज्रि जाबाय नालाय नोंना एक्सिडेन्टआवनो र' आं एम्बुलेन्स लिंहरनि दावसो देलाय बाजानोसो बुंदों आं बाजानो आं सेंग्रा मानसिखौ बाफेराखैहाय आं बानोबो हानाय नङा जिंगा दासि सन्थला नैबे दावसो देलाय थानायाव आं एम्बुलेन्स लिंहरनि नों धैर्य हमथ' धैर्य हमला हाया बेसेबां स्वाद गथ'फोरा गावसिनि गोसथोलायनायनि मुखुबावनो बाइकखौ ओरैबायदि सलायलांबाय सोर दं सोर गैया फाथालाय आं रोंलालै निबिफोरखौ I hate निबि हेलौ 108 बे बारुला बान्दुलि सेन्टाराव सासे बिराद गाज्रि जखम जाना दङ जागोन दे सन्थला जिंगारासि एम्बुलेन्सआ फैगासिनो आंखौ दा हस्पिटालाव लाङाबानो जाबायलै सन्थला नों एसेबां गाज्रि जखम जादों नोंखौ हस्पिटालाव लाङाबालाय बहाथो लांनांगौ जाखो ओइ मा सानायाबो गोथाव साथारदों नामाहाय नोंनालाय बुजिथारलै नोङो सानाय सुनायाबो गोथावथारलाय नामा नै सन्थला एम्बुलेन्सआबो फैबाय दे माबा चेकआप खालामग्रोलाय मानसिखौ डाक्टर बेखौनो लांनांगौ हस्पिटालाव न'सिम दोनहैबानो जागोनलै न'सिमबो दोनहैथार आंखौ बिदि होनबानो जागोन नामा चेकआप खालामग्रोनि मोजाङै जिरायलाय मानसिया आं मोजाङै जिरायाखै नामा मोजाङै जिरायखादों माथो आरो मा चेकआप खालामनांगौब्रा आंनि बारहावाखौ मिन्थियाखै नामा बेनिखायनो नोंथांनाव कभिड दङना गैया बेखौ नायग्रोनांगौ मा जानला बुङोलाय डाक्टर बाबु नोंनि खुगानिफ्रायनो होनसिगोनसो बे आंनाव कभिड गैयालाय ओइ नायग्रोनि नायखांनायनि उनाव मा बुङो बुं दे मोजाङै दा गन्थं हर मानसिनाव माथो कभिड दङ नङालाय बे लावथि फिसाजों नायनानै बेबायदि कभिड दङ होनबा जागोन नामा दा आंखौ भुटानसो लांनो नायदों नामा ब्रा
बुरबक मोजां खोथा बुंबा मा उल्था उल्थालै ओइ थिखांलाय बेखौ एम्बुलेन्सआव डाक्टर बाबु सन्तलानाव कभिड जामारदों नामा जादों बिनि मोदोमाव पजिटिभ मोनदों जौ लोंग्राफोरनाव पजिटिभ जायाबालाय सन्तलायाथ' जि जौ लोङो बेनावलाय बोरै कर'ना जानांगौ जाखो बेफोर गासिबो बिरनाय बाथरिसो बिरनाय बाथरिफोरखौ दा खोनासं ओइ थोदो बिथांनि जि जोमखौ जोंनि हस्पिटालाव थाबैनो होफै इसोरनि सायाव फोथायनाय लाखि बारा होख्रावना मास्क गानालासिनो बेरायबाय थादों मोनगोनसो दा मस्लाया आंजों गावफोरा जेरै आं सिखाव नङा होननानै बुङो बेबायदिनो बेमारिफोराबो बिदिनो आं बेमार जायाखै होननानै बुङो स्पेसियेलि कभिडफोरा दौ बारा होख्रावबाय थानाङा लागाव दानबा सन्तलाया लावसिगोन नामालै मा अमा राजा खुसि मोनदों नामा आंखौ बासायदोलै अमा राजा हस्पिटाल थांनो माबा आंखौ जानला मानला कभिड जादों होनलाबायबायलै आं थैनो गोसो गैथ'वालै अमा राजाखौ बासाय जानांगौ होमबासो मानसिफोरा सिरियास लायो कभिड जायैखायनो मानसिफोरा बारा सिरियास लायालै जानांगौ एरियायाव सासे जानांगौ होमबासो मानसिफोरनि सांग्रांथिया मोजां जागोन जानांगौ फाल्तु होनाय जादों अमा राजा नोंनि न'खराव सोरबा जाबासो मिन्थिगौमोन दा बा गाव जाबासो मिन्थिगौमोन नोङो मालायखौ मिनिदों नों नोंसोर सानैनि थाखाय जादों नोंसोर सानै फंबायनि बिनानावनि थाखाय जों दिनै बिदि जानांगौ जाबाय साला दावसि दिले एम्बुलेन्स लिंहरनानै दिनै नै आंखौ बुथारनो लांनो नागिरबायलै ओइ सन्तला बारा गिनो दे गिबा बांसिन जायो बांद्राय गिनो नाङा आरो गावनि सायाव फोथायनाय लाखि ओमफ्राय स्ट्रङै था दे नोंसोरनि बिफंबाय बिनानावनि थाखाय जादों साला आं जुदि थैबा नोंसोरखौ मोजाङै जानाबाबो आं सिबोबाय थागोन आं गारनाय नङालै नोंसोरखौ सन्तला बिदि दाबुं नों थैबा आं बोरै थांनानै थागोन आंबो नोंजों थैफागोन आंबो नोंजों हस्पिटालाव फैफागासिनो मानसिया थैहां जादों बे रमान्टिक सिन जालायगासिनो डाक्टर लाना थांबाय सन्तलाखौ